रायजो राजाफ्रा BPF दोलोखौ 100 जौखोन्दो हेफाजाब होगोन। बे बाथ्राखौ बुंदों BPFनि एमएलए प्रकाश बसुमतारिया। दिनै क'क्राझार जिल्लानि दतमा बियाबनि सिङाव दतमा गेलेग्रा फोथाराव BPF दोलोआ हानजा सुरनाय आरो सुबुं जावरिखां हाबाफारि लायो। मख'नो गोनांदि BPF दोलोआ थांनाय 13 मार्चनिफ्रायनो गोजोन, खौसेथि आरो जौगाथायनि नोजोरजों हानजा सुरनाय आरो सुबुं जावरिखां सांग्रांथि मेल मिटिंखौ खुंबोदों। बेबादिनो दिनै BPF दोलोआ दतमा बियाबनि सिङावबो बे हाबाफारिखौ खुंनाय लायो। बे मेलावनो BPFनि गाहाय हाग्रामा महिलारिजों लोगोसे आसामनि बारग' मन्थ्रि प्रमिला रानी ब्रह्म, दोलोनि दैदेनगिरि काम्पा बरगयारी, एमएलए दनेश्वर गयारी, देरहासार बसुमतारी आरो प्रकाश बसुमतारी बिथांमोना बाहागो लायो। बे हाबाफारिनि लोब्बाय BPFनि दैदेनगिरिया खौरां बिजोंनि गेजेरजों मा बुंदों फै आबुं बाथ्राखौ मिथिना लानि। बे गावसिनिसो भइस, किन्तु थांनाय जे 2020निफ्राय बिथांमोना जे डिसेम्बर मासनिफ्राय बिथांमोना जे BTC ओनसोलाव शासन भारखौ जेब्ला मोनदों, जेब्ला लादों, बेनि सिगां बिथांमोना बे ओनसोलनि रायजो राजानि भटखौ लानो बे BTCनि ओनसोलनि रायजो राजानि भटखौ बिनाय समाव बिथांमोना जे खोथाखौ बुंनानै जे कमिटमेन्ट होनानै बिथांमोना भटखौ बिदोंमोन। दासिम 19 मार्चसिमाव बिथांमोना मोनसेबो बे ओनसोलनि गावसोर जे कमिटमेन्ट होनाय, जे प्रतिश्रुति होनाय, बिथांमोना दिनैसिम मोनसेबो पालन खालामनो हायाखै। बिनि थाखायनो बे ओनसोलनि रायजो राजाया बिथांमोननि जे बिथांमोननि शासन भाराव थाबाबो बिथांमोनखौ बाद होनानै BPF राजनिति दोलोजों दले दले जगदान होनानै फैगौ 2024 बा 25आव BTC इलेक्सन जागोन, बेवहाय जोंजों सापर्ट खालामनानै जोंखौ देरहासार होगोना एकदम रोखा जों बुंनो हायो। BPF राजनिति दोलो हिसाबै जोंनि ओनसोलनिया दतमा समष्टि हिसाबै दिनैनि दिनाव गोदान नङा। दतमा समष्टिया हदाय सानफ्रोमबो बर' जाथिनि थैनाय थांनायनि बाथ्रा आरो जेब्ला बर' आन्दलननिफ्राय जोंहा बेवहाय मोनसे हसेथनाया दंखायो। आरो बेनि उनाव BTC जन्म जाखांनायनि उनावहाय BTCखौ फोथांनांगौनि सार्थआव BTCनि 6 सिडुलनि जे पावार एन्ड फांसन बेखौ इनटेक्ट लाखिनांगौनि सार्थआव BPF राजनिति दोलोआ बा दतमानि रायजो राजा BPFजों 100% बा 101% BPF राजनिति दोलोजों बे ओनसोलनि रायजो राजाया थागोन, बे रोखा। आरो आं खावलायगोन जोंनि बे BTC ओनसोलनि मानसिया BTCनि जे मर्यादा बेखौ इनटेक्ट लाखिफिननांगौनि सार्थआव BPF राजनिति दोलोखौ बयबो बे मा बाङालि, मा आदिबासि, मा बेंगलि, मा माइनरिटि गासिबो दले दले सापर्ट खालामनानै फैगौ समाव BPF राजनिति दोलोनि आखायाव सक्तिखौ बा खुंथायनि गोहोखौ होफिनगोना एकदम 100% रोखा आरोखि। दिनैनि बे गोदान बाथ्रा नङा। दतमा हिसाबै जोङो थांनाय 2005आव जेब्ला BPF राजनिति दोलोनि जे जन्म जायो, बे जन्म जानायनिफ्रायनो नैबे दतमा हालामनि मानसिफ्रा बा दतमानि ओनसोला हाग्रामा महिलारि सारनि दैदेननाय जे BPF जेब्ला जन्म जायो, बेनिफ्रायनो जों लोब थांनाय 2005निफ्राय जेब्ला BPF राजनिति दोलोआ जन्म जादों, बेनिफ्रायनो दिनैसिमबो दासिमबो BPF राजनिति दोलो हिसाबै जोंनि दतमा ओनसोला बिराद सक्तिशालि हिसाबै जों खामानि मावो। आरो फैगौ समावबो, फैबाय थागोन समावबो जोङो BPF राजनिति दोलो हिसाबै हाग्रामा सारनि नेतृत्वआव जे BPF राजनिति दोलो बेखौ जोङो अनथरजों जों सिबिलांनो जों नाजाबाय थागोन, बेखौ जों सेस्था खालामलांबाय थागोन। आरो बेयो जोंनि एकदम प्रतिज्ञा बयद्ध आरोखि। थ' जोङो BPF राजनिति हिसाबै दतमायाव नंगौ मोनसे समाव जोङो गेजेराव मोनसे थामसेन्दों। बेयो जोंनि गेजेराव जेब्ला बिभक्त जादों, मोननै मोनथाम जोंनि गेजेरनि बा जोंनि पार्टिनि मानसिफ्रानो, दोलोनि मानसिफ्रानो गावस्रानानै जेब्ला राजनिति गेलेयो, बे राजनिति गेलेनायावसो जोङो खेबसे जेननो गोनां जादों। बेनिफ्राय आरो BPF राजनिति दोलो हिसाबै जोङो बिराद सक्रिय भाबै जोङो खामानि मावगासिनो दं। रायजो राजाफ्रा जोंनि BPF राजनिति दोलोखौ बिराद अनसायो। आरो फैबाय थागोन समाव BPF राजनिति दोलोनि जानानै बे ओनसोलनि रायजो राजाया, दतमानि जे रायजो राजाया, दतमा समष्टिनि जे रायजो राजाया निस्सय BPF राजनिति दोलोनि सायाव आस्था बिश्वास बेखौ लाखिगोन आरो सहाय सहिजुगिताखौ खालामबाय थागोन होननानै आंहा बिश्वास दङ। BPF राजनिति दोलो हिसाबै जों एन्टायार बे मोननै जे समष्टि जुदि गोदानै उदालगुरि आरो क'क्राझार हिसाबै जुदि जायोबा, जेब्ला 7टा
जेब्ला MLA सेगमेन्टखौ लानानै मोननै जेब्ला MP नि सेगमेन्टआ जेब्ला ओंखारो होमबा बेवहाय निश्चित भाबै BPF राजनितिक दल हिसाबै मोननैयावबो देरहागोना एकदम रोखा बे 100% मानो होनोबा आं बुंनाय बाथ्रा नङा जोंनि बे ओनसोलनि बे 33 लाख बा 35 लाख बे रायजो बे ओनसोलनि BTC ओनसोलनि रायजो राजाया BPF राजनितिक दलखौ 80% मानसिया सहयोगिता खालामगोन बेहा जोंहा एकदम गृह बिश्वास आरो ओंखायनो BPF राजनितिक दलआ रायजो राजानि सहायाव फैगौ 2024 नि जे लकसभानि इलेक्सन बेवहाय मोननैबो सीटखौ जों देरहागोना एकदम रोखा गोजोनथाव खौरां बङाइगाव मेरिडियान किया मटर शोरूमआ नोंथांनो लाबोदों गोदान अफार मेरिडियान किया मटर शोरूमआव नोंथाङा खम बेसेनावनो किया कम्पानिनि गुबुन गुबुन मडेलनि गोदान गारिखौ लानो हागोन बेनि अनगायैबो मिथिनो गोनां बाथ्राया बेनोदि किया कम्पानिनि 2022 मडेलनि गारिखौ गासै 40,000 रां रेहायाव मोननो हागोन बेजों लोगोसेनो बे शोरूमआव जेखिजाया कम्पानिनि गोजाम गारिखौ सोलाय-सोल' खालामनोबो हागोन दासान्दि बे अफारा सोलिगासिनो दं मेरिडियान किया मटर शोरूमआ सा बङाइगाव साफागुरि रोड आगराला देहा फाहामसालिनि साखाथियाव थानाय महामाया हटेलनि अपोजिट साइडआव दं बे अफारखौ मोनफुंनो थाखाय नोंथाङा अनलाइनबो बुकिं खालामहरनो हागोन लोगोसेनो गोबां मिथिनो थाखाय थोंजोङै 7099003414 नङाब्ला 8822790662 जानबुं अनजिमायाव जगाजग खालामहरनो हागोन आरो बङाइगाव मेरिडियान किया मटर शोरूमआव थांनानैबो नायनो हागोन